Hai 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 Khara लादों मानि थाखाय हाहा र' दा नुगोन हिहिहि बोरो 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 उसुमाय खुसिया नास्राय उसुमायजों खुसियाजों नास्रायजों हाहाहा रावबो सङा दिनै आंसो संगोन बिबार बारबाय नै बरिया बे माबाया खांनानै बेयाव खुसिया एवग्रोहर एसे मोननाय जाबाय दोनदो बेयो आं बे फायसेल' नामावगौ बबेहाय दङ आब' गोरलै जाथसो बे गोरलै जाथ पेसन फ्रुट्स थाइबा जानांगौ गोगोम दाम बे बिफाङाबो साला पेसन फ्रुट्स जानला माहाय मोनाखै दाबो गोरलै जादा बिबार बारजोब्बाय माथो उसुं उसुङावनो मैगं जोंना उसुमाय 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 ओहो आलदा बुङो नोंसिनिथिं सोरबा सोरबा मा होनोमोनथाय बेखौ बोरैबा होनोमोनलै जोंना उसुमायसो होनो हारिनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा गावनि इयुन सिमा जोंहा बयबो इयुन सिमा खुसिया उसुमाय फैदो मैथाया नै उसुङाव मैथा गोजा बे मैथा सिख्ला हांसो हांसो मोनसे जिनिस देखाय हांसोनि हाहाहा ड्रागन फ्रुइट्स ये जाहांबाय आंना नै मैथा संख्रि लैथोबाय मेहगनी बरे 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 ये देखो हा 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 मोनसे जिनिस खायला ना बाथोन oh masuk tuh
Hahaha. जानोसै ओंखाम. Padat. Hahaha. Ini lagi berdebat. Mau sih? Yummy.